खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सा आरो क'क्राझाराव थाबैनो स्पर्ट्स एकाडेमि गायसनगोन बुंदों दावबायसा बर'। सा सानजा रायजोनि गासै मोन 90 रेल स्टेशनखौ फोजौखांनो थांखि लादों NF रेलवेआ। रेशन कार्डनि थाखाय गोदान खान्थि फोसावदों मिरु सोरखारा। अरुणाचल प्रदेशनि सिभिल सार्भिस पेपार लिक जानायनि सायाव CBIआ नायबिजिरखांबाय। गुवाहाटीआव जराबाद पुलिसआ मोन 19 साबुननि हेर'इन जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि समाज सिबियारि मुंख्लं नन्देश्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव रोनसोन्द्रि क्लाब एन्ड लाइब्रेरिनि मददजों खुंजानाय जोलुर बादायलायनायनि जोबथा फाइनाल गेलेनाया माइनाव क्लाब पाटकेजुलि आरो बागानपारा ड्रागन क्लाबनि गेजेराव जानानै थाङो। बे फाइनाल जोलुर बादायलायनायाव बागानपारा ड्रागन क्लाबा देरहानो हायो। BTC गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ जोलुर गेलेनायनि फाइनाल गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होनानै बुंथियो दि BTR हालामनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होनायजों नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेगिरि बिथांमोननो कनकेश्वर नार्जारिनि गोसोखांथियाव बान्था महरै सा 100 लाख राङै अनसुंथाइ होबाय। BTR हालामाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल थाखोनि गेलेनायफोरखौ खुंनानै गामियारि ओनसोलनि गोबां लाइमोन गेलेगिरिमोनखौ थुलुंगाखां होनो हादों आरो गेलेनाय हारिमुखौ जौगाखांहोनो हादों। BTR सोरखारा गेलेनाय बिथिङाव गोबां सोलायनायखौ लाबोनो नाजादों आरो BTR हालामनि क'क्राझार आरो बाक्सा जिल्लायाव थाबैनो स्पर्ट्स एकाडेमि गायसननाय जागोन होननानै मिथिहोयो EM दावबायसा बर'आ। बेजों लोगोसेनो EM दावबायसा बर'आ बुंथिबावो दि बगाजुलि हालामनि रायजोफ्रा सिगां समनिफ्रायनो सोमावसारनायाव गोबां बाहागो लाबोदोंमोन। बे हालामा एसे जौगानायाव फैबाय। बगाजुलि रोनसोन्द्रि क्लाब आरो लाइब्रेरिनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानाया थारैनो बाख्नायजाथाव। रोनसोन्द्रि क्लाबनि आर'जलाइ होनाय बायदियै बे जायगानि गेलेग्रा फोथारखौ फोसाबनो थाखाय थांखि आजावगोन होननानै रायजोफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायथिबावो EM दावबायसा बर'आ। नर्थ फ्रन्टियर रेलवेआ सा सानजा रायजोआव गासै मोन 90 रेल स्टेशनखौ फोजौखांनो एबा फोसाबनो थांखि लादों। बैफोर फोजौजानाय एबा फोसाबजागोन रेल स्टेशनफोरनि गेजेराव कामाख्या, रङिया, सा राङापारा, धुबुरी, लामदिं, निउ तिनसुकिया, डिब्रुगड़ आरो डिफु रेल स्टेशनफोरा फारिलाइयाव दंफायो। गुबुन माखासेफोरा अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा आरो नागालेण्डआव फोसाबनाय जागोन होननानै NF रेलवेआ मिथिहोदों। नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु सोरखारा आथिखालाव रेशन कार्डनि थाखाय गोदान मोनसे खान्थि फोसावदों। बे गोदान खान्थि बायदिब्ला जायफोर सुबुङा नोगोराव थायो बिसोरनि बोसोरारि खामायनाया गासै 3 लाखसिम। 3 लाखनि बांसिनब्ला रेशन कार्डखौ मोननाय नङा। गुबुन फारसेथिंजाय जायफोरा गामियाव थायो बिसोरनि बोसोरारि खामायनाया 2 लाख रांनि बांसिन जानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो जायनि नखराव साखा खबब्रै गारि दङ, फ्रिज आरो एयार कन्डिशनार थागोन बिसोरो मोननाय नङा। लोगोसेनो जायहा नोगोराव 100 बर्ग मिटारनि बांसिन हा दङ बिसोरो रेशन कार्डखौ मोननो हानाय नङा। अरुणाचल प्रदेश पाब्लिक सार्भिस कमिशननि जोहै पेपार लिक जानायनि सायाव आबुङै नायबिजिरनायनि उनाव CBIआ स्पेसियेल कर्टनो जोबथा एबा थामथि चार्जशीटखौ गथायखांबाय। 2022 मायथाइयाव अरुणाचल प्रदेश पाब्लिक सार्भिस कमिशना सिभिल इन्जिनियारिं ग्रुपनि आनजाद लादोंमोन। नाथाय बेनि सिगाङाव पेपारा लिक जाग्रोदोंमोन। बेनिखायनो रायजो सोरखारा बेनि सायाव नायबिजिरनो CBIनो गथायदोंमोन केसखौ। CBIनि रिपर्ट बायदिब्ला दालालनि जोहै सासे बिजाथिया 5 लाख रां घुस होदोंमोन।
बेखायनो आनजाद सामलायगिरिनि हेंथायै नायबिजिरनानै सिबिआइआ रोखायै फोरमान होयो दि बै समनि डेपुटि कन्ट्रलार जेरां मुंनि सासेखौ चेकजों 5 लाख रां लानायनि फोरमानखौ होयो सिबिआइआ। गुवाहाटीआव जराबाद पुलिसा मोन 19 साबुननि हेर'इन जब्द खालामदों। गुवाहाटीनि बायजोआव फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशन खालामनायनि गेजेरजों गंसे कारनिफ्राय सन्देह गोनां हेर'इननि मोन 19 साबुननि बाक्सुखौ जब्द खालामदों। बे अपारेशनखौ जराबाद पुलिसा मैया सनिबाराव खालामदोंमोन आरो बेजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ हमनो हादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला जराबाद पुलिसा AS25J 3055 नम्बरनि गंसे गारियाव फेग्रा बेसाद लांनायनि सोमोन्दै मिथिनो हादोंमोन। बेबायदियैनो मोनसे अपारेशन हानजा खुंनाय जादोंमोन आरो फुंनि 7:30 रिंगासोआव कारखौ होबथानायाव मोजाङै नायबिजिरनायनि गेजेरजों सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे मोन 19 साबुननि बाक्सुखौ जब्द खालामनो हादोंमोन। जब्द खालामनाय हेर'इनखौ 262 ग्रामसो लिरथायनि जागोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ आसामनि काछार जिल्लानि सनाय पुलिस थानानि सिङाव थानाय उत्तर महनपुर गामिनि 45 बोसोर बैसोनि सुल्तान आहमेद लस्कर होननानै मिथिनो हानाय जादों। पुलिसनि सलङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नगावनिफ्राय गुवाहाटी फारसे फैगासिनो थानाय समावनो गारिखौ होबथानानै सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामनो हायो। आरोबाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ नायबिजिरनाया सोलिबावगासिनो दं होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।